धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि 2 बोसोरसालिया जथुमाया जोबनानै थांबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सियालमारि गेलेग्रा फोथाराव 22 आरो 23 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों खुंजादोंमोन गेजेर जनाय दखरा एबसुनि 30थि 2 बोसोरसालिया जथुमाया। 23 डिसेम्बर खालारनि नैथि साननि गेवलां मेलाव गेजेर जनाय दखरा एबसुनि आफादगिरि मन्टु बर'नि आफादगिरि मासि सामलायनायाव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ। थांखिजानाय बुंथिगिरि महरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारिया। धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि टेनजिं बर'आ हालामनि सिंनि जेंनाफोरखौ दखरा आफादफोरा माबोरै सुस्रांनो नांगोन आरो रायजो राजाफोरजों माबादि गोरोबनानै खामानि मावलांनो नांगोन बेनि सायाव गुवारै मेहेरगोनां बिबुंथि लाखियो। गेवलां मेलनि हाबाफारियाव खौरां बिजोंनि गेजेरजों धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि टेनजिं बर'आ मा बुंदों आबुङै मिथिनानै लादो। आफादारि गाहाम हामलायनाय जासिबाय आरो गासै रादाब नायगिरि बिथांमोननिसिमबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिबिनाय अननाय मोजां मोननाय बेखौ जासिहरबाय। दिनै बे समाव गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सियालमारि गेलेग्रा फोथाराव गावसोरनि 30थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंदों आरो बोसोरसालिया जथुमा होनबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव मिथिगौ जे बेयो मोनसे संबिजिदारि हिसाबै बिबान सोलाय सोल' जायो आरो बेखौ बिथांमोना साननैनि हाबाफारि लादोंमोन। मैया बिथांमोननि गोथार सान्दै मेलनि गेजेरजों आगुनि जि हाबाफारिफोर बिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय समफोराव माबायदि हाबाफारि लानानै खामानि मावलांगोन दानि गोदान दाजानाय मावफुं आफादा बिनि सायाव सावरायनानै गोदान बिबानगिरि बिथांमोना सायख'नानै लाबाय। बेखौ जिल्ला आफादनि दैदेनगिरि हिसाबै आं बरायदों आरो जाय बिथांमोना बिबान मोनबाय आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन सेक्सननि बिबानगिरि हिसाबै बिथांमोनखौ बरायना लादों। फैबाय थानाय समाव बिथांमोना बे ओनसोलनि सोलोंथाइनि सायाव बे ओनसोलनि समाजनि सायाव बे ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिंनि सायाव बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै खामानि मावलांगोन आरो ओनसोलखौ जौगाहोगोन रावनि बिथिङाव थुनलाइनि बिथिङाव आरो बिजोंनि बिथिङाव बेखौ हास्थायदों आरो नोंथांमोननि गेजेरजों आं नै बेखौ हास्थायगोन बा नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो आङो रायजोफोरनिसिम फोसावगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावो। दा बेवहाय जोङो बर' रायजोफोरनि बर' हारिनि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि जि अनसायनाय मोजां मोननाय थुलुंगा आरो दिथा बेखौ जों मोनो। नाथाय आथिखालाव फ्राय बाहागो लानाया बर'फोरनि गेजेराव खम जालांगासिनो दङ। जाहाथे गासै रायजोफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो दखरा आफादनि जथुमायानो जायाथों मानो जिल्ला आफादनि जथुमायानो जायाथों मानो रायजो आफादनि जथुमायानो जायाथों मानो आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमायानो जायाथों मानो लोब लोब बाहागो लानानै बाहागो लानाया मोनसे जिहेथु बिबान बे बाहागो लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाहाथे थुलुंगा होयो बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों आं गासै रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ खावलायगोन। बेवहाय आङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे बाहागो लानाया मोनसे गाहाय मोनसे बाहागो जथुमायाव। दा बेखायनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुमायाबो 29 आरो 29 डिसेम्बराव जानो थांगासिनो। बेयो सिमेन्ट दखरानि सिङाव थानाय समखं रंग मन्च जागोन आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आरो लोगोसे जोंनि रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि सार बिथाङा मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन आथिखालाव रायजो सभानि MP आरो लोगोसे जोंनि BKWSCनि चिफ मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारि साराबो बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे जोंनि आगुनि जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिमोन बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायनाय जादों। बेवहाय जाहाथे गासै रायजोफोरानो जिल्लानि सिङाव थानायखौबो खावलायनाय जादों। बेवहाय जाहाथे गासै रायजोफोरानो जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां रायजोफोर दं जोंनि दखरानि दैदेनगिरि बयबो बाहागो लागोन आरो लोगोसे रायजोफोरखौ लोब लोब फैनानै बाहागो लानायनि गेजेरजों
दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितनि गेजेरजों जि गोजाम आफाद बियो बायगोन गोदान आफाद मोनसे दाफुंना लानाय जागोन लोगोसे गेवलां मेल जागोन बेवहाय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों मा मावनो लादों बेनि सायाव गुवारै बुंथिगोन बिखौ बाहागो लानानै खोनासंनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो लानाय जि थांखि आरो थाथायफोर बेवहाय लोब लोब बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा माहारि महरै दानो थांनायाव जि मावनां हाबाफोर बेवहाय बाहागो लानानै जाफुंसार होगोन बिखौ आं नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजोफोरखौ बाहागो लानो खावलायगोन। औ थारैनो जोङो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ जों गाहाय आलासि हिसाबै खावलायदों बेवहाय जोंनि BKWSनि चिफ थागोन रायजो सभानि MP थागोन बिथांमोना थारैनो जोंनि गोग्लैसोनाय ओनसोल धेमाजि जिल्लायाव जोङो माबोरै आवगायनांगोन सोलोंथाइनि फारसे समाजखान्थिनि फारसे आरो गुबुन गुबुन बिथिंनि फारसे जों बोरै दावगालांनांगोन बेनि सायाव थारैनो मिरुदु जोंनि जि जिल्ला मावफुं आफाद बेवहायबो सावरायनाय जागोन गोथार थान्दै मेलावबो सावरायनाय जागोन आरो गेवलां मेलावबो बेनि बागैनो मेसेज मोनगोन होननानै आं हास्थायो।